लोगोफोर आं गोबोरखि गारनोसै गोबोरखि गारनोसै खुसि इतनी खुशी मुझे हेलो एवरीवन बयखौबो आंनि चेनेलाव आरो फिन खेबसे बरायबावनाय थाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआवहाय दिनै आं फुंनिफ्राय मा खालामगोन नोंथांमोनजों शेयार खालामगोन दा थांबाय थादो साबस्क्राइबारबो बाराया लाइकबो फैया भिउसबो फैया प्लिज दा आङो भिडिअ बानायनो नालाय एसे देलायबाय ओमफ्राय दा आङो मा होनोमोनलाय अमा आदार हैनोसै बेनिफ्राय दै सेरनोसै ओमफ्राय प्लिज लोगोफोर आंनि भिडिअखौ एसे लाइक खालामदो सब्सक्राइब भिउस होना होदो लाइक मारो यार मुझे नहीं पता मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए कैसे ना कैसे करके मुझे दा आं अमा आदार होसिगोन ये खुशी आंनि अमा बारा गोबाव गैला बेखौ फाननानै पैसा होगा आंनि पैसा गरिबफोरनि ब्रेकफास्ट बियो गरिबफोरनि ब्रेकफास्ट दहाय खामफ्लायाव नानाया बेनो एसे जानानै ट्राइ नायनि माबायदि जादों जागोन बिदि होननानै फिसौआ आयो 2000 years later दंहाय बिलाय मानि मुनि खानसै नै दुब्लि बारियावहाय ओमफ्राय संनानै जानोसै गोथावनो नै मानि मुनिया बावनो फिसाबो गिदिरबो बोथिनै जाबाय थांनोसै मानसिफोर नुहुरबा मा खालिखौ दुब्लि बारियाव जासै थोबाय थांसै थोबाय नै खादानि थोबाय दा गोथावनो एबार थांनानै संनोसै A few moments later. Guys, no money, no gas. Only ukhunde. मौका भोला Jadi kosto ayo orang onkam संनांगौ नै ओरैथिं मालाय सासेया मादारलेना सि दागासिनो दं नै नैबे आं गाननाय दखनाया बेनो आरोना र' आंबो दा ओंखाम जाखांनानैहाय दागोन गावनो सं गावनो माव गावनो नै जादोबो गावनो मानि मुनि लायनांगौ गावनो जानांगौ नै बेनो मानि मुनिया बिराद टेस्टि लाफा दङ माथो सिनायासैबो बाल
बिदिब्ला लोगोफोरा ओंखामखौ जाग्रोनोसै बे दसे उनावहाय लोगो मोनफिनगोन लोगोफोर आङो ओंखाम जाखांनानै एसे गोबाव रेस्ट लाबाय आरोना ओमफ्राय दा आङो सि दानानै एसे उन्दुनोसै दुगैनोसै जाबाय दिनैनि ब्लगा बेयावनो जोब्बाय अन्नानै एसे इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं मुझे पैसों के पीछे भागना है बाय